खुलुमबाय। मानसिया थैयो नंगौ। जों दिनै गोबां उन्दै उन्दै सिख्ला सेंग्रा फरायफुबाय थानाय सोरबा मोजां मोनलायनायनि खेथ्रआव गारलायनायनि जाहोनाव बायदिसिना न'खरनि प्रब्लेमाव जोङो गावबा गावनि जिउखौ फोजोबना लानाय, सोरबाया सोरखौबा मोजां मोननानै बुथारजानाय, जों बेफोरबायदिबो गोबां नुबोबाय। नाथाय बेबारनि सासे मानसिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननाय लोगो लोगो गोबां साननो गोनां, गोबां आलादा। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा जोङो मैया मोनाबिलिनिफ्राय नुनो मोनदों जोंनि बिटिसिनि सासे दैदेनगिरि लिडारा गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय होननानै। दिनै बिटिसिआव बा जेरावबो सासे दैदेनगिरि लिडार जानो थाखाय, इलेक्सन गेलेनानै देरहानो थाखाय माबायदि खस्थ' खालामनांगौ जायो, जायोना जाया? थांनाय बोसोरसे आगोलावसो एसेबां खस्थ' खालामबाय, रायजोफोरनि सिगाङाव भट बिबाय, गाव हारिनि थाखाय खामानि मावगोन। हारिनि मानसिफोराबो अनसायबाय, भट होबाय, देरहाहोबाय। दिनै बिथांनियाव एसेबां हारिनि बागै खामानि मावनो गोनां रेसपन्सिबिलिटि दङना गैयामोन? दङमोन ना? दिनै नों आं जों सादारन मानसिया थैना थाङोब्ला जेबो नङा। जोंहा हारिनि जेबो बिबानबो गैया, जेबो खामानिबो गैया, आरो जोङो राजखान्थि बेलायावबो जोङो हारिनि थाखाय खामानि मावनो होननाबो ओंखाराखै। दायित्वबो गैया, जेबो बिबानबो गैया। न'खरनि प्रब्लेमाव, गावनि हारसिंनि माबा मोनसे प्रब्लेमाव जों थैना थाङोब्लाबो जेबो नङा। नाथाय गोबां साननो गोनां। मानो होनोब्ला सासे लिडार जानाया सहज बाथ्रा नङा। इलेक्सन दारायनाय समनि बाथ्राखौ सानोब्ला आं माबायदि फैनानै दिनै आं माबायदि देरहानानै आङो मा जायगायाव दङ आरो आं दिनै मा खामानि मावनांगौ, बै दिनखौ सानोब्ला देरहाखांनायनि उनाव सासे लिडारा माबायदि गावनि जिउखौ फोजोबनानै ला, ओरैबायदि साननो गोनां। बे नर्मेल बाथ्रा नङा, बे नर्मेल बाथ्रा नङा। सासे दैदेनगिरिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होनना बुङोब्ला बे नर्मेल बाथ्रा नङा। बेनि सिङावबा मा जाना दंमोन? आं दहायनो आगोलाव बुंबाय, मानसिया थैयो नंगौ, गोबां रोखोमनि बिथिङाव मानसिया थैयो। जोंफोरबायदि उन्दै एनला मानसिफोरा जोंफोरबायदिया थैयो। नाथाय सासे एसेबां बर' हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय सासे गोरों गोरा मानसिया, बिबान गोनां मानसिया दिनै मा जालांनानै बेफोरबायदि जानो गोनां जाखो? बे आंनि गोसो सिङाव सोंथि। नोंथांमोना मा सानो आं मिथिया। नंगौ, मानसिया थैयो, गिदिरब्लाबो थैगोन, फिसाब्लाबो थैगोन। थैना थैया? सोरबा गिदिर मानसिब्लाबो थैगोन। मालाबा दिनानो गाज्रि खोमा, थैनो थाखायलाय मा नांगौ? सेकेन्ड, 1 मिनिट 2 मिनिट। मालाबा दिनानो गाज्रि खोमा, माबा मोनसे जागोन, हारसिं थैना थांनो बारा सम नाङा। नाथाय गोबां सानदों आं, मा सानदों आं मिथिया, नाथाय आंनि गोसोआव सानदों एसेबां दायित्व गोनां, बिबान गोनां मानसिया दिनै सासे लिडार जानो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो। मिटिं, गामि गामि हाबनानै भट बिनो गोनां जायो। दिनै देरहाखांनायनि उनाव सासे मानसिया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होनना बुङोब्ला, थैनायनि आगोलाव बिथाङाबोथ' सानगौमोन, आंहाथ' एसेबां दायित्व दङ, आं एसेबां रायजोफोरनो खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंना फैदोंमोन, आं एसेबां खस्थ' खालामदोंमोन, आं माबायदि थैगोन? सानगोन साना? सानगोन ना? नाथाय बिथांनियाव मा जानानै थानो? दा जों जेबो मिथिया। अन ग्राउन्ड न'खरनि मानसिफोरजों रायलायनो मोनोबा एसेबाबो बुजि मोनगोन। बिथाङा थांनाय सप्तासेयाव माबायदिमोन, मा जादोंमोन, बेराम आजार जादोंमोन, माबा मोनसे डिप्रेसनाव दङमोन, दिनै बिथाङा मानो बेफोरबायदि खालामना लाखो? नाथाय जों दा गोजानाव थानानै जेबो मिथिया। जों मिथिगौ सासे मानसिया माला थैयो। सासे मानसिया जेब्ला
हा मायबा मोनसे दुखु हा मायबा मोनसे सोरबा बेराम आजार जाना थायो हा बेनिफ्राय जोबोद दुखुआव थायो दुखुआव थानानै सासे मानसिया सानै सानै सानख'नो हाया जालाङो जेरै गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायनि काहानि ना गारलायबाय उन्दै उन्दै गथ'फोर सासे मानसिया मा जायो सानै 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 सानख'हाला हारसिं जालांबाय अब्लानिया मा बे मानसिया थैनाय लामासिम थाङो दिनै सासे एसेबां गिदिर बुजिखानाय रोंखानाय गोरों बर' हारिनि लिडार दैदेनगिरि बेफोरबायदि सासे गोरों गिदिर मानसिया बेफोरबायदि गावनि जिउखौ फोथैनानै लादों होननानै जोङो फेसबुकनि गेजेरजों नुयोब्ला जोंबो दुखु मोनो साननो गोनां जायो मानो बेफोरबायदि जाखो मा जाना दंमोन सिङाव गावनि माबा सिङाव मा जाना दङमोन गावनि जिउखौ फोथैना लादो होननानै बुंलायनाय जों दिनै नुनो मोननाय हिसाबै गोबां साननो गोनां दा नोंथांमोना मा सानो आंथ' जोबोद दुखु मोनदों मा होनना बुङो बिथांनि जिउआ सासे गोरों गोरा सार एसेबां खस्थ' खालामनानै राजखान्थि बेलायाव ओंखारनाय मानसि हारिनि थाखाय खामानि मावबोनाय मानसि गोबां बोसोरनिफ्रायनो दिनै बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबनानै लाबायब्ला आं सानो बेखौनो आर'ज खालामगोन जाहाथे मोजाङै मोजां बिथांनि जिउमा सान्थि मोनो बेखौनो सानो आरो आं गोबां साननो गोनां दा नोंथांमोननि साननायखौ प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट खालाम अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।